गिबियावनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोननिसिम आंनि फेमिलिनिफ्राय आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि दुर्गा पुजा। दिनै आं जोबोर खुसि आरो मोनसे खोथा दुखुबो। आं मानि थाखाय एसेबां खुसि आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ आरो आं दिनै बे खुसिनि थाखायनो फंबाय बिनानावमोनखौ फंनैसो बाथ्रा बुंगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। आं दिनै मानो दुखु? जोंनि बागानपारा आरो बरबरियाव दुर्गा पुजा जायासै। नोंथांमोननो आं बर' हारिनि ओरैबायदि डेन्जार ओरैबायदि समायना दुर्गा पुजा देखायगौमोन। माबायदि गेट बानायो बेफोरखौ आं देखायनो हायासै। जोंनि दुर्गा पुजा स्टाइलखौ देखायनो हायासै आं। जोंनि बर'नि दुर्गा पुजाया माबायदिमोन बेनि थाखाय आं जोबोर दुखु। फैगोन बोसोराव नुगोन आरो नायनो फैनो हागोन आं न'आव थायोब्ला गासैबो लोगो नोंथांमोना। अब्ला आं दिनै मानि खुसि? दिनै दुर्गा पुजानि दिनाव आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोना आंखौ 80K साबस्क्राइब खालामनानै होबाय। आं मालाबाबो सानाखैमोन। ओरैबायदि खुसि आं बुंनो गोनां बेवहाय जेबो गैला। आंनि इउटुब चेनेला 80K साबस्क्राइब जाबाय। आं बेयावनो जोबोर खुसि। आगोलथिं जायो जाया आं बेखौ साना, नाथाय 80K आवनो आं गोबां खुसि। बेनि थाखाय आङो नोंथांमोनखौ दिनै आंनि गासैबो इउटुबखौ सापर्ट खालामग्रा, शेयार खालामग्रा, कमेन्ट लिरग्रा, लाइक होग्रा, साबस्क्राइब खालामग्रा नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैनिसिमबो लाभ इउ। गासैनिसिमबो ओरैबायदि हेपि आङो। बे दुर्गा पुजानि दिनाव 80K साबस्क्राइब जादों। आं नेबाय थादोंमोन 80K जाबासो आं भिडिअ हगारगोन होननानै, नाथाय 80K जामारबाय। अब्ला आं दिनै आंनि उन्दै उन्दै बिनानावमोनखौ फंनैसो बाथ्रा बुंग्रोनोसै, बेनि उनाव आं फंबायमोनखौ बुंगोन। बिनानावमोन, जिबनाव रावनिबो भरसायाव थांनानै थानाङा। गावबा गाव खामानि माव, गावबा गाव सोलोंना ला। उन्दैनिफ्रायनो फरायनाय समनिफ्रायनो सोलोंनानै ला। दिनैनि दिनाव रावनिबो बिमा बिफाया फरायनो होआ बिब्दि नंला। हाजिरा खामला मावनानैबाबो फरायनो होयो। कम्पिउटार मा बुनांगौ मा सोलोंनांगौ फरायनाय समावनो सोलोंजोबनानै ला। दिनैनि दिनाव रावनिबो भरसायाव थांनानै थाना। गाबोन मा जाहैगोन खुनु बुंनो हाया। नोंनि बिमा बिफाया मा जाहैगोन, नोंनि हौवाया मा जाहैगोन खुनु बुंनो हाया। गावबा गाव आथिङाव गसंनाय खामानिखौ मावनानै ला। आरो मालायखौ नुनानै मालाबाबो लब जानाङा बिनानावमोन। सोरखौबा बिराद करोड़पति उमुगा इदि बेखौ नुनानै मालाबाबो लब जानाङा। माने मानसिया सानखोलाय सानफ्लायलाय गेजेराव सानलाय बिदि सानबाय थानाङा। गोसो थोलायनायाव बिदि थोदोबा थो। सानफ्लाय 100% नों गाब्रगोन। आरो फैसायावथ' लब जानाङा, नों 100% गाब्रगोन। आं डाइरेक्ट बुंखायो। फैसाखौ लब जानानै गुबुनखौ नुनानै गाज्रि लामायाव दाथां। सोरबा हिनजाव गोनां हौवादो दा लाइन मारि, लाब गैया। नंगौना नङा? फैसानि थाखाय हिनजाव गोनां हौवादो दा लाइन मारि। नों गुबुननि उदैयाव नों जोनाय माने नोंबो 100% जागोन। नों जेब्ला बुरैगोन अब्लासो नों सानगोन दाथ' देहा दोङो, दा समायना, दा सुन्दुरि, दा नों जेबो साना। नोंनि देहाया खैदिन थागोन? बुरैगोन। नंगौना नङा? अब्लानिया नों सानगोन आं मा भुल मावनाय। हाजार लाख करोड़ जानो हो, दुनियाव बेसेबां करोड़पति दोङो नंगौना नङा? दुनियाव बेसेबां करोड़ दोङो, दंना गैया? अब्ला आंथ' बुंखायो आं गोरिबखौ नायनानै थांना थायो। आं दिनै 1500 दरमा मोनो, आङो 200 मावना जानाय सान्दुं गोसा बिसोरखौ नायना थायो। आं जोबोर खुसि, हेपि। आं बिराद 1300 थाखा बारा मोनो आङो गुबुननिसाय। बिदिनो आं हेपि। मानसिया बेखौ नायनानै थांना थानो रोंनांगोन। गोदोर मानसिखौ नायनानै थांना थाबा नों जिबनाव साक्सेस जानो हानाय नङा होनखादों। खर'आव बुंनांगोन नों गोदोर मानसिखौ नाय, बेनि बायदि खामानि मावनो नाजा, नाथाय गाज्रि खामानि मावनाङा। मानसिया बाराद्राय सानखोलाय सानफ्लायलाय सानबाय थानाङा, गाब्रगोन होनखादों। आरो फंबायमोन, आं फंनैसो बाथ्रा बुंनोसै। जिअ' अरिजिनेट' होनना बुङो। मानसिया थोंगोर साननांगौ, सिदा नायनांगौ। आंखौ दिनै मानो दादागिरि होनना बुङो? आं सिदा सानो, सिदा फांफुं गैया। बिथिं थांलाय बिथिं फैलाय बिथिं थांलाय थांनानै आं बिदो लोगो जाफ्लालाय बिदो लोगो जाफ्लाय आं आदोदानो गैया। बेनिखायनो मा सिदा बुङो नालाय मा जायो, जोंखौ दादागिरि नुयो। मानसिफ्रा बुजियाखै। जाय मानसिया थोंगोर बुंनो हायो बे मानसिखौ सानफ्रोमबो दादागिरि नुयो, खिन्थु दादागिरि नङा। जोंनिया मोनसेया मावना जागोन, रावनिबो भिगमान गैया ओरै मोनसेया। बेयावनो मानसिखौ दादागिरि नुयो। बेनिखायनो आंनि उन्दै उन्दै फंबायमोन, थोंगोर गसं, थोंगोर खामानि माव। मिथिबाय? जिअ' अरिजिनेट' थांनानै था आरो थांनानै थानो हो। मोननैल' खामानि, मोनसेया जोबोर मोजां, मोनसेया जोबोर गाज्रि, गेजेराव नङा।
मोजां मानसि जायोबा दुनियानि नाम्बार 1 मोजां मानसि जागोन आरो खामानि मावगोन मोजां जानानै आरो गाज्रि जानांगौबा दुनियानि नाम्बार 1 गाज्रि जागोन बेनिखायनो बुङो थांनानै था आरो थांनानै थानो गाज्रि जानांगौबा बिराद डेन्जार जागोन बेबायदि साननांगौ मानसिया मोजां जायोबा नाम्बार 1 मोजां बेबायदि साननानै खामानि माव थोंगोर साननानै खामानि माव साक्सेस जागोन लाइफआव आंनियाथ' बिब्दिखा आंनि सायाव गाद्दारि मावगोन आं बुजायगोन माबानो नाजागोन गाद्दारि मावनाय मानसियानो बाराद्राय खालामोबा नो चान्स गाज्रि जानांगौबा डेन्जार जाखागोन होनना बुंखायो थारमाने बेनिखायनो फंबायमोन मोजां खामानि माव थालाय बेलाय बेजों माव थब्लं सिदा खामानि माव साक्सेस जागोन आं बार बुङो थारमाने आंथ' इदिखा डाइरेक्टखा आंखौ बेनिखायनो मानसिफ्रा दादागिरि बुङो बिराद दादागिरि दादागिरि नङा इग'बो नङा सिदा बुजिना नायदोब्ला सोरबा लोगो जादोब्ला आंदो लोगो जायोब्ला आंदो थानानै नायोब्ला सब मिथिजोबगोन माबायदि खामानि माबायदि फांफुं नङा फांफुङा सलिया होनखायो डाइरेक्ट आरो जाय मानसिया बे बुहुमाव ओरैबायदि गाज्रि बै मानसिखौ बुथारना गारहरनांगौ पाप नाङा गाज्रि खामानि मावो पाप नाङो नाथाय गाज्रि मानसिखौ बुथारना बिराद गाज्रिथार बुथारना गारबो पाप नाङानो होनखायो नोंथांमोना मा सानो मिथिया बेनिखायनो आंनि उन्दै फंबाय बिनानावमोन आरो आं मा बुंबावनो आं दिनै बेखिनिखौल' बुंबाय नोंथांमोनखौ हानायमानि आंबो सापर्ट खालामगोन नोंथांमोना आंखौ जेसेबां हायो एसेबां सापर्ट खालामबाय दङ आंबो हानायमानि सापर्ट खालामगोन गोबां बाथ्रा बुंनो दङ सोरबाया आंखौ बुङो दाख्लै टिपकेयाव नोंबो खांनासो जाहोहैदो खांनाया 7,500 आं बिनि सायावबो भिडिअ बानायनानै गोसो दंमोन मानसिखौ खोन्थिनानै खांना मोननाया 7,500 अमा बेदर 2 मनावनो 23,000 थांदो टटेलि बायना जाजोबनो लांनो 50,000 थांदो A to Z बननिफ्राय लानानै मा सानदो दरमा मावनानै 50,000 बेयाव गारहैनाया सहस नङा साख्रिनि दरमाखौ होनखादों आं रावबो हाया लिरना नायो सोरबायदि हागोन आंथ' थिकादार नङा थिकादारनि हिनजावथ' नङा आङो ओरै लोब होननानै ओरै लोब गारहैनो नंना नङा साख्रिनिसो बेनिखायनो बुजि बाथ्राफोरखौ बुजि अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै गासैनिसिमबो खेबसेबाव हेपि दुर्गा फुजा आरो 80K साबस्क्राइबनि थाखाय जय हिन्द बे आखाया राइटसो दे लेफ्ट नङा नैसो लेफ्ट मानो होनबा बे सेल्फि मिररा माबा जाना दं नालाय बेनि थाखाय बेखौ राइटखौ लेफ्ट नुयो आं एसेबां जाम्बा नङा लेफ्टजों मारिनो आंखौ गोबां मानसिया कमेन्ट हरो बैसोर मिथियानो माने बे राइट बेयाव सेल्फि मिररनि माबानि थाखाय लेफ्ट नुलाङो अब्ला गासैनिसिमबो खेबसेबाव जय हिन्द